खुलुमबाय आदै मादै आरो आदा बाजै आरो आंनि लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि मुङा मुस्रि प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल स' जाय मानसिफ्रा कनफिउज आरो क्लियार जायाखै बिथांमोनखौ आं बुंनो सानदों कि जों मोनसे बड'लेण्ड मिशन फान्स ग्रुप खुलिदों बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेलनि मेम्बारनि दारै आरो बेयावहाय जों बयबो बर' हारिनि सापर्ट नांगौ आरो आं बेखौ बयखौबो बुंनो सानोदि जाय मानसिफ्रा मोनथियाखै बड'लेण्ड मिशन फान्स ग्रुपनि थांखिखौ आं खोन्थानो क्लियार खालामनि कि जों बर' हारिनि सिङाव थानाय माखासे जायगायाव स्कुल आरो कलेजनि गोनांथि जायखौ जों बर' हारिया खौसेथि जानानै जों बेखौ दानो हायो आरो लुनो हायो जों गोबां फैसा कालेक्सन खालामो हरो बाट जोङो फैसाफोरखौ जोङो मा जायगायाव मारै बाहायनांगौ जों बेखौ साननो रोङाखै जों एक्चुअली जोङो सरकारखौ नेबाय थागासिनो दङ जों जुदि सरकारखौ नेबाय थायोब्ला जों माब्लाबाबो जोंनि स्कुल कलेज गायसननो गोनांथि बे माब्लाबाबो जानाय नङा थाबैनो आरो बेयो जागोन लेटै मानो होनोब्ला बिसोरो बुङो सरकारनि खामानिया लेट जायो बाट साननानै नाय दानो दिनै हर सानसेयावनो जुदि बयबो बे भिडिअखौ नुजोबनानै जुदि बर'नि 1.5 मिलियन सुबुङा जुदि थाइबा 10 थाखा 100 थाखा थाइसे जुदि डिप'जिट खालामोब्ला आं होनाय एकाउन्टआव नाय 10 लाख 20 लाख थाखा जायोब्ला स्कुल गंसे गायसननो 6 मान्थनि गेजेरावनो आं गेरेन्टि होयो जुदि फैसाखौ जायोब्ला आं बुंदों जेलाव थांगोन बिखाफोर जानानै आं बुङो लोगोफोर मा खसम आंनि बिमाया गैया बाट आङो मोनथिगौ दुखु आंनि गोसोआव हाबहाबना दङ नोंथांमोना साननो हागौ सोरबा आंखौ फाल्तु माबा माबि ओरैबायदि बुङो ओरैबायदिनि थाखाय बाट नोंथांमोना कनफिउज जायोब्ला आं नाम्बारखौ गले गले होदों आं बयनिसिमबो खुलुमो आं रिक्वेस्ट खालामो बर' हारिनि बयबो सुबुंफ्रा एसे जांख्रिखांदों बे नङा कि आं बड'लेण्ड स्टेट खालामनाया सापर्ट दं अनलि सापर्ट थानानैल' जानाय नङा लोगोफोर जोंनो नांगौ प्रेक्टिकेलि रां थाखा फैसा स्कुल गंसे गायसननो थाखाय रां नांगौ फरायनो थाखाय रां नांगौ गासिबावबो रां रुफाजोंसो डेभेलप जानो हायो लोगोफोर एसे दिमाग खाथाय जों गोबां फैसा कालेक्सन खालामो बे कालेक्सनखौ मायाव बाहायनांगौ जों दिनैसिम साननो रोङा जोङो दिनैसिम गोजान जायगा मिटिं खालामनाय डाइटिं खालामनाय बैसागुनि फांसन खालामनाय बा सेन्ट्रेल माबा माबि मिटिं खालामनाय बायदियाव जों गोबां थाखा खालामो बाट मेन थिंआ बेयो सानसे साननि थाखायल'मोन बेखौ जों उनावहाय गैलाबो फैसाया थांगोन 3 लाख 4 लाख 5 लाख 80 लाख 40 लाख गिदिर मिटिं खालामोब्ला बाट जोंनि मेन थांखि जोंनि मेन गोनांथि आरो अराय समनि थाखाय गोनांथिया मा स्कुल आरो कलेज बेखौ गोसोआव लाखि बिनि उनावहाय फैसाखौ जों बैफोरबायदियाव गारसिगोन गारखांनायनि उनावहाय जोङो गोनांथि मा जाबावसिगोन सरकारनि सायाव जों दाबिसिगोन जोंनो ओरैबायदि नांगौ ओरैबायदि मानो होआखै जों बर' हारिखौ मानो नायाखै बाट आंनि मेलेमाव आंनि दिमागाव जोंनो नांगौ फैसा बे फैसाखौ जोङो बर' हारिया बयबो ज' जानानै जोङो जुथुमा खालामनो हायो आरो बे जुथुमा खालामनानै जोङो स्कुल कलेज गायसननो हायो आं बुंदों आं गेरेन्टि आं लायो कि नोंथांमोना जुदि फैसा डनेसन खालामनानै जुथुमा होनो हायोब्ला आं बेखौ स्कुल कलेज गायसननायाव येस आं डेफिनेटलि बाहायगोन आं बुंदों जेसेबांखिनि डिप'जिट हाबदों एकाउन्टआव जेसेबांखिनि डनेसन होदों आरो उइथड्र खालामदों गासिबो एनुवेलि स्टेटमेन्ट खालामगोन आरो बिनाव मान्थलि स्टेटमेन्ट खालामगोन आरो जेसेबांखिनि कारेन्टलि डिप'जिट जाना दङ डनेसन जाना दं बेखौ डेइलि आङो स्टेटास होगोन होननानै आङो भिडिअआवबो गले बुंदों जुदि फैसा जायोब्ला पुलिस केस एफआईआर होनो हागोन जुदि नोंथांमोना बर' रावाव बुंदों हिन्दी रावाव बिथांमोना बुजिनाय नङा होनबा बुङोब्ला आं बुंनि हिन्दीयाव मेरा नाम है प्रकाश नार्जारि और मैं बोडो लोग के लिए बडोलैंड मिशन फान्स ग्रुप क्रिएट किया है बडोलैंड मिशन सेटअप के द्वारा तो उसमें से जो भी डोनेशन आएगा बोडोलैंड या जो भी कास्ट के से जितना भी टोटल होगा अमाउंट उसको मैं बोडोलैंड की जगह में जहाँ पे स्कूल और कॉलेज की इम्पोर्टेंट नेसेसरी है क्रिटिकली मतलब वहाँ पे जरूरत हो वहाँ पे हम मतलब बिल्ड करेंगे कंस्ट्रक्शन करेंगे और बोडो लोगों के लिए अच्छी काम करेंगे और अगर मैं पैसा उसमें से खाया तो मुझे जेल में आप लोग डाल सकते हैं ये मैं आसाम पुलिस को भी बोलता हूँ और इंडियन गवर्नमेंट को भी बोलता हूँ अब्ला नोंथांमोना माखौ गिदों नोंथांमोना खायसे सानो साइड
post आरो comment खालामस्लायस्लाय नाम्बार होखादों मिथिबायना आंनि दारै जुदि कनफिउज मोनदोंब्ला साहे नोंथांमोना बड'लेण्डनि जोहोलावानो जा साहे नोंथांमोना बर'नि दैदेनगिरि आबसुआनो जा साहे नोंथांमोना बर'नि पलिटिकेल पार्टियानो जा जुदि आंनि साननायाव नोंथांमोना माबा मोनसे प्रब्लेमब्ला प्लिज कल मी आं गले गले बुंगासिनो दङ आं बेवहाय बर' हारिनि थाखायसो सानदों बेयाव आं पार्सनेल जानायनि थाखाय सानाखै मिथिबायना आङो मोनसे गिदिर सिमां नुदों बर' हारिनि थाखाय बै सिमांखौ नोंथांमोननि थाखाय आरो नोंथांनि द्वारा नोंथांमोननि गासिबो बर' हारिनि द्वारा जों जाफुंहोनो हागोन नोंथांमोननि थाखायसो जोङो बेखौ खामानिखौ सानदों आरो आंनि थाखाय खामानिखौ सानदों आंनि गथ' गथाय देनां देरनानै बे स्कुल कलेजफ्रावनो फरायनो मोनगोन आरो नोंथांमोननि जाय गोरिब न'खर बिथांमोना थाइसेखौ हरनो हाया थाइनैखौ हरनो हाया सानो बिथांमोननि गथ'फोरनि फरायसाफ्रानो बांसिन फरायगोन मिथिबायना नाय साननाय नाय जोंनि बर' हारिनि स्कुलफोर गायसननाय औवानि बे औवा नङा होमबा बेजों गायसननाय बेरा ओरै ब्लुं ओरै ब्लां थांनो हायो अखा हायोब्लाथाय हाब्रु जेब जेब फोरोंगिरिफ्राबो फैनो बायो मिथिबायना आरो बिनि उनाव फरायसाफ्राबो हाब्रु जेब जेब फैनो बायो जुदि जों बिसोरखौ हाफ वाल बा फुरा वाल खालामनानै कम्पिउटार गंसे गंसे होबोयोब्ला जों खोबाबो थांगोन 2 लाख थाखाल' बे 2 लाख थाखाखौ जोङो बयबो बर' हारिनि गेजेराव जोङो कालेक्सन खालामोब्ला जों बेसेबां थाखा जायो साननानै नाय 1000 जनाव जों जुदि सेजौ जों लायोब्ला होमबा 1000 जनाव जों सानदो बेसेबां थाखा जायो नङा होमबा 10 जनाव जोङो 100 करि लायोब्ला 1000 होमबा 100 जनाव जायोब्ला 10000 100 करि लायोबा होमब्ला 1000 जनाव बेसेबां जायो 1 लाख जाहैसिगोन खोमा ना 1 लाख जाहैसिगोन अब्ला साननानै 2000 जन जायोबा 2 लाख जाहैबाय स' बिदिनो जों बर' हारिया गासिबो खौसेथि मोनसे लामायाव थानांसिगोन लोगोफोर जों बयबो खौसे जानांसिगोन बे नङाखि जोङो मुभमेन्ट गेदारिं खालामनायावल' थांबाय थानाय सान्दुं गोसायाव थाबाय थानाय मिथिबायना जों जुदि जौगानो लुबैदोंब्ला बैफोर फैसाया जाय फैसाफोरखौ नोंथांमोना बाहायो बे फैसाफोरा गभर्नमेन्टनियावनो सानसे नङा सानसे समाव थाङो बै फैसाखौनो जोङो लाफिनो आरो बे सरकारनिफ्राय नेनो जों बेफोरखौ लाफिनो थाखायनो बेसेबांबा गोबाव जोङो नेनो गोनां जायो स' प्लिज जोङो बिसिनि हेल्पखौ जोङो मोननो थाखाय जोङो नाजाबाय थायोब्ला बिराद गोबाव नांगोन लोगोफोर स' जों बेखौनो बुङो जाय स्कुला गायसनजाखानाय बिथांमोननि स्कुलखौ जों गायसननो हागोन बिथांमोना जुदि स्कुला सरकारि जायो उनावहाय जुदि सरकारनिफ्राय स्कुल मोनो अब्ला बिथांमोना 60 बा 50%सो जाय जों बड'लेण्ड मिसन फान्डनिफ्राय हरदोंमोन बे फैसाखौ जुदि 2 लाख हरदोंमोनब्ला बाहायदोंमोनब्ला होमबा 1 लाखसो फैसाखौ जोङो रिटार्न खालामफिननो हागोन जाय सरकारा हरदों अब्ला बै फैसाखौ जोङो गुबुन जायगायाव जों बाहायनो हागोन स' बेफोरबायदिनो मोनसे खामानि मावनो सानदों आरो बिदिनो गिदिर स्कुल गायसननो सानदों आंखौ अननानै प्लिज हेल्प खालाम आंनो जोंनि जायगायाव मोनसे 120 होननाय मोनसे जायगा दङ बे जायगा फुरा एरियायाव जोङो स्कुल कलेज बयबो बर' हारिनि गासिबो जुथुमा लानानै कलेज इउनिभार्सिटि गायसननो हानाय केपासिटि दङ जोङो बेखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्डारावनो जों बेखौ लाबोनानै जों कलेज गायसननो हायो आरो बिराद गिदिर लुनो हायो बेखौ जों बर' हारिनि बयबो बर' हारिनि खौसेथि जानानै फैसा जुथुमा खालामनानै बेयावनो गोग्लैसोना थानाय गिदिर MA MCOM BA BSc MSc फरायनानै थानाय स्टुडेन्ट बा फरायसाफोरखौ जों बेयाव फोरोंगिरि हिसाबै जों सोनो हायो जानाय लोंनाय फ्रि डनेसननि दारैनो जोङो बाराखौ बियाखै थाइबा 10 थाखा थाइसे जे हायो जेसेबांखिनि सुबुङा 40,000 सेलारि मोननायनि गेजेराव 100 थाखा डनेसन हरोब्ला बेसेबां नोंनि डनेसनानो बेसेबां जोंनि बर' हारिनि थाखाय बर' हारिनि बै लाइफ गथ'फोरनि थाखाय बिसोर दानायाव बेसेबां हेफाजाब होगोन बेखौ साननालाय बे 100 थाखानि थाखाय स' बयबो बर' हारिनि सुबुंफोरखौ आं बुङो प्लिज गोसोखौ फुवारदो नायदो बिखा फुवारनानै आंनि मुङा मुस्रि प्रकाश नार्जारि अन्नानै नोंथांमोना आंखौ हेफाजाब खालाम आं आंनि पार्सनेलनि थाखाय हेफाजाब बियाखै आं बर' हारिनि थाखायसो हेफाजाब बिदों प्लिज रिक्वेस्ट खालामो आङो रेसपन्सिबिलिटि लागोन जे जेसेबांखिनि फैसा डनेसन खालामनाय फैगोन बे फैसाया गाज्रि लामायाव थाङोब्ला आं बेखौ रेसपन्सिबिलिटि लागोन कि आं बे फैसाखौ जोंनि मोजां खामानियाव बाहायगोन जुदि गाज्रि खामानियाव बाहायोब्ला नोंथांमोना आंखौ जेलाव सोनो हागोन होननानै आङो बुंदों गले स' आं बेखौनो बुंनानै आं बयबो बर' हारिनिसिम रिक्वेस्ट खालामो आरो बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना जेसे हायो 1000 साबस्क्राइबारनिफ्राय आङो 1000 जेसेबांखिनि नायदों बे गासिबो शेयार खालामजोब जाय मानसिफोरा भिडिअ फुरा नायजोबदों स' आं बेखौनो रिक्वेस्ट खालामनानै आं खेबसेबाव बुङो नोंनि थाइसे फैसाया बर' हारिनि गैजारोङि न'खरनि
गथ'फोरनि लाइफखौ ब्राइट खालामगोन संसारखौ बिसिनिखौ सोलायहोनो हागोन नोंनि थाइसे थाइनैनि फैसा जाय मानसिफ्रा हेल्प खालामनायनि पजिशनाव दङ बाट आं बेखौ सानो कि गासिबो गैजारोङिफोरनियावबो न'खराव थाइसे थाइनैब्लाबो 20 थाखाब्लाबो थागोन फैसाया थाइसे थाइनैब्लाबो नङा होमब्ला स' बिथांमोना बोसोरनि थाखाय बोसोराव बिदोंमोन नालाय स' बोसोराव 50 थाखा खेबसेबाबो बिथांमोना हरनो हागोन मानोना बिथांमोना 500 100 800 गाहाम आरो माइरंलाय मालाय बिथांमोना कालेक्सन खालामनायाव हरनो हायोब्ला आं एसेबां मोजां खामानि मावनो नागिरदों बेयाव मानो हरनो हाया आं बेखौ मोनसे सोंथि सोङो नोंथांमोननि गासिबो बर' हारिनि सुबुंफोरनि गेजेराव स' आंनो नोंथांमोना फिननायखौ होगोन आं बेखौ आसा खालामो खुलुमबाय आं बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो सानदों आरो आंखौ हेफाजाब खालाम जै बर' हारिनि जै आरो बेखौ खेबसे बुंबावो बड'लेण्ड मिशन फान्ड ग्रुपखौ नोंथांमोना हेफाजाब खालाम सापर्ट खालाम आरो बेयाव मोनफ्रोमबो बाथ्रानि जुदि सोंलु आरो कुइसन फैयोब्ला प्लिज आंखौ कल खालाम आरो रायलायनो हागोन जाय नोंथांमोना एबसु डिपार्टमेन्ट आफादनियानो जा जाय नोंथांमोना पलिटिकेल पार्टियानो जा गासिबो सिगां रिकुवेस्ट खालामो जुदि बुजियाखैब्ला थेंक इउ सो माच आं बेखौ डिक्लेयार खालामखाबाय बड'लेण्ड मिशन फान्ड ग्रुपखौ जोङो बर' हारिनि रैखाथिनि थाखाय खालामदों आरो बेयाव जोङो एकाउन्ट जों आपडेट खालामफिनबावगोन स' बेखौ नोंथांमोना नेनानै था आरो जोङो अक्ट'बर नभेम्बराव जों मोनसे बेरायगोन स' बेयाव जोङो गासिबो बर' हारिनि थाखाय खामानि मावनो स्टार्ट खालामगासिनो दङ स' बेखौ हेफाजाब खालाम थेंक इउ सो माच बाय बाय